चिरां डिस्ट्रिक्ट एबसुनि हांख्रायनायाव बेबायदि मेलाव आं बिराद गोजोननाय मोनदों। ओमफ्राय बेजों लोगोसे बे बर' मिडियामनि स्टुडेन्ट जाय माने टप मासियाव मोननानै बेहाय दिनै फेलिसिटेसन प्रग्रामाव कल जादों, लोगोसे जाय बर' मिडियाम पास जानानै बर' मिडियाम लानानै मेट्रिक आनजादखौ पास खालामदों, बिसोर गासैनोबो आंनि गोसोनि हामलायथिखौ गिबियावनो जासिग्रोदों। स' जास्ट 10आ मोनसे जास्ट स्टार्टिं पइन्टसो नोंनि एजुकेसन जार्निनि। स' ओंखायनो बिनि सिगां लाइक 12 दङ, ग्रेजुएसन एग्जामफोर दङ, बेफोर बांसिन इम्परटेन्स। दे आर द लाइफ डिसाइडिं एग्जाम्स। स' दा स्टुडेन्टफ्रा मेट्रिक पास जाबाय, नेक्स्ट स्टेपखौ बहुत कनसिस्टेन्टलि पारफरमेन्सफोरखौ एखे दोननांगौ आरो। स' कनसिस्टेन्सिया बहुत इम्परटेन्ट। फ्रम टप इन्स्टिट्युट साइडनिफ्रायनो नायनानै लायोब्ला, फर एग्जाम्पल नों IITsफ्राव हाबनांगौब्ला, NITsफ्राव हाबनांगौब्ला नोंनि पार्सेन्टेज लोगोसे नोंनि पारफरमेन्स, नलेज, एभ्रिथिं दे शुड काम टुगेदार एस ए पेकेज। माने कनसिस्टेन्सि होननाय बुस्थुआ बहुत इम्परटेन्ट आजिखालिनि मुगायाव, बे कम्पिटिटिभ वार्ल्डआव। स' बेखौनो आं सानो बे मेसेजआ बयबो स्टुडेन्टनि थाखाय गोसारगोन। ओमफ्राय बेखौ नोजोर होनानै पास जानाय स्टुडेन्टफ्रा मिडियामनि जेंनाखौ बुङालासिनो माने मिडियामाथ' जास्ट रकेट साइन्स फरायनायबो गोरा नंखाया, इजिलि टाइमजोंनो एडजास्ट जालांग्रा बुस्थु। स' बेफोरबायदिखौ बाद होनानैब्लाबो गावनि बे माखासे जि टार्म रुल्स दङ बेफोरखौ फकास खालामनानै, हार्ड वार्क खालामनानै कनफिडेन्सजों बारायबानो लाइफआव साक्सेस जानो हानायनि दङ। टप नच इनस्टिट्युटफ्रावबो हाबनो हानायनि बेबस्था दं। जोङो गोबां समावनो नुनो मोनो कि माखासे बेबायदिनो टप HSLCआव टप जानानैहाय बहाबा गोजान इनस्टिट्युटफोरावहाय एडमिसन लायो। खिन्थु बैसोर माखासे गथ'फोरा बै जायगानि इनभाइरनमेन्टजों एडजास्ट जाहैनानै गावसोरनि बै मेन फाइनाल गलखौहाय बिसोरो ब्रेक खालामनानै लायो आरो गावसोरनि थांखिखौहाय नस्थ' खालामना लायो। स' बैसोर गथ'फोरखौ नोंनि जानानै नों माबायदि एडभाइस हरगोन? स' जायफोर स्टुडेन्टआ अलरेडि बे UG ग्रेजुएसन लेभेलाव थांखाबाय, बिसोर एटलिस्ट माबा साननो हानाय पावारा बिसोरनाव दंखासै। आरो साननो हानाय पावारजों लोगोसे गावनि बुजिनो हानाय न'खर साइडनिफ्राय, बेकग्राउन्ड साइडनिफ्राय एट्राप कन्ट्रल गैला। स' बिसोर गावसोरनो माइन्ड सेटखौ स्ट्रं खालामनानै लानांगौ, गावसोरनो सेल्फ मटिभेटेड जानांगौ। बिनिख्रुइ बारा आलदा अपसन गैया। गावखौनो गाव हमथानानै राइट डाइरेक्सनजों, राइट ट्रेकआव थांनांगौ, बेनो मेइन टारगेट। आरो जोङो गोबां समाव नुनो मोनो गथ'फ्रा जेनेबा आर्ट्स बा साइन्स थांनो गोसो, खिन्थु बिमा बिफाफ्रा, पेरेन्टसफ्रा मालाबा समावहाय फर्स खालामो बिसोरखौ उमुक लानो। बिनि सायाव मा बुंहरगोन नोङो? बेयो बहुत इन्टारेस्टिं। माखासे मानसिफ्रा बुङो जेनेबा टेलेन्टखौ नायनानै हगारनांगौ। न' बाट जे मेट्रिक लेभेला भेरि आर्लि स्टेज, इट्स भेरि डिफिकाल्ट टु सोरबा सासेनि माबाखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौआ एसे खस्थ' आर्लि लेभेलाव। बिदि नेचारेल टेलेन्टखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौआनो जाहैबाय आफ्टार द ग्रेजुएसन। स' अभारअल खोथाया बे जास्ट राइट आफ्टार 10+ बिसोरनो जास्ट बेकग्राउन्डखौ होनानै हो। जेनेबा साइन्स फरायबा बबे डाइरेक्सनाव थांनो हायो, कमार्स फरायबा बबे डाइरेक्सनाव थांनो हायो, आर्ट्स फरायबा बेफोरखौ बेकग्राउन्डखौ होनाया मोजां। ओमफ्राय फर्सफुलि दरखार गैया। खिन्थु जोङो नुनो मोनो गोबां माखासे गथ'फोरनि बिमा बिफा, पेरेन्टसफ्रानो एसेग्राब लिटारेट बिदि नङैफोर दङ, इलिटारेट बांसिनानो दङ। बिसोरखौ मा बुंगोन नोंथाङा? स' बिसोरनि इलिटारेट बिमा बिफाफोराथ' एट्राप इडुकेसनेल हायार इडुकेसन बा फिउचार डाइरेक्सन एट्राप मोजां होनो हानाय नङा। बेनिखायनो अल्टारनेट अपसना जाहैबाय स्टुडेन्टसानो गावनो एसे गावखौनो रेसपन्सिबोल लानानै, सोरबा अलरेडि बेकग्राउन्डआव फरायनाय स्टुडेन्टफोर बा बिदा सोरबा काजिनफोर दङब्ला बेफोरजों कन्टेक्ट खालामनानै क्लारिफाइ खालामनानै लानांगोन आरो बेनो बेस्ट अपसन।